Guys, good morning. Lover. Dasu सिखारदों. बेरेफुंनि जानो सिखारना दासो 5टा जादों नै. दुगैजेनबायानो. दाबो खोमसियैनो दं. स्रां जायगायाव लाइटजोंसो स्रां जादों. बेरेफुंजानोथ' दिनैनि ब्लगखौ नोंथांमोन नायलांबाय थादो. एफा गुसुआव बोरै दुगैनो होगासिनो. ज' लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनाबो. आंबो दुगैनो एसे रेडि जानोसै गानस्लायना लाग्रोनोसै गाइस. फाइनालि दुगैनोसै आंबो दुगैखांबाय. जगवनो खारलांसै जग. ओमफ्राय जगवनो खारलांसै सुलायनांलालै. नै खल' गुसु थावा बैनि फनसेयावनो दं. फाइनालि गानै जोमै जगवनो थांदों. आं गामसा गानदों बिथांमोना लंपेन्टसो. बर'नि नेमखान्थि लाखियो बिथांमोना, आं लाखिबाय बारु दिनै. The next morning. बाबा फानहैबाय गोजौआव. गोजौआव फाननायखौ खेवना लागोन. बाबा गोजौआव फाखायबाय. बोलांबाव गोजौआव थांबावनांगौ खोमालै. ब्रह्मणे जय ओम सरस्वर ब्रह्मणे जय ओम सत्पुरे नमो. हान्द' अनजालि जाथारनोसै. ओरै जायाथ' दावराव जानो मा मुदुफुल जानो जाहैदों सहायनो हालाय. फिथा जानो जमदों फिथा दखानानो फुल.
रेजिं आदार माबायदि रेजिं आदार अनजालि एसे फोरमायना हो जेरै थिखोनायाव रेजें जायो रेजें आदार मोनजाबाय होननाया दे नोंनो जागायदो ब्लगखौ फाइनालि रेजें आदारखौ मोनजाबाय गारनायाबो जाला आरो सिगांनिया नोंलाय आंनिखौ खालामनालै बिहर होख्रावनानै बिदि जानो नोङो बुसिसि जालांदों मिथिबाय बिदि जानायावनो अमा बायदि जालांबाय A few moments later. फाइनालि गाइस जोंना फैयै फैयै गुरुदेब कालिचरन ब्रह्मनो बिबार बावनाय हाबाफारिया सफैबाय दा बयबो बिबार बावनानै दिनैनि हाबाफारिखौ बेनो फोजोबनाय जासिगोन